हाय गाइस, आं जोंसार। नोंथांमोना अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो अन्नानै प्लिज साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामना होदो। आङो दा गय फुलि जावैनायनो नागिरदों। रोंना रोङा नोंथांमोना नायलांदो। रोंनायाथ' रोंखाया जाहैबाय, जास्ट ओरैनो सोलोंनायसै। हाग्राखौ साफा खालामनायनि उनाव जावग्लिनानै लाबाय आङो दा। हाखौ मोजां जावग्लिखांनायनि उनाव नांगोल बोनानै गायबायबो आं दा। फबखांनानै दायो अखा सिथायनि थालिर बिलाइखौ गांखंखौ होनाय जाबाय आरो खोबनानै दा। मैखुनबो बानायनो सोलोंनायदों आङो सिगाङाव आरो सेवजोब्बायसोलै गैया। माखासे मोनजादों, माखासे मोनजायाखै, लससो जादों बिरादनो। बारदोंमोन सिगाङाव एसे मोनजाबाय, एसे गैया मोनजायाखै, सेवजोब्बाय। गय मजा फबनो नागिरदोंलाय दायो, जायोना जाया उनावसो मोनथिसिगोन। मुसिजोब्बाय। रोंनायाथ' जेबो रोंखाया जाहैबाय, ओरैनो सोलोंनायल', जेबो गैखाया। दे बिदिब्ला लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ थेंकिउ। आरो अन्नानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होथारदो प्लिज।